खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जगि खपायाव 3 कौटि रांनि ड्राग्स जब्द सासे हमजादों। गिबि मन्थ्रिनो सिगां मिथिहोआलासे दैबानानि थाखाय 5 कौटि रां दान हरदों जिन्दाल ग्रुपआ। बेतकुसियाव लामा जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा। GMCHआव सिलिं गोग्लैनायनि उनाव 4 बेमारिया जोखोम। नागालेण्डआव भारानि गारि फाननो नाजानाय 6 सुबुंखौ हमदों। 18 बांलादेशिफोरखौ आसामनिफ्राय पुशबेक खालामबाय। एबसुआ जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 30थि थैनाय सान फालिदों। UG ब्रह्मआ फुंखा बसुमतारी गावथारनायखौ जुडिशियेल नायबिजिरनो दाबि खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बङाइगाव जिल्लानि जगिघोपा पुलिसआ बुधबारखालि हर गेजेराव जाफुंसार सिग्रोमना 3 कौटि रांनि ड्राग्सनि गेदेर कनसाइनमेन्टखौ हमनो हायो। बेजों लोगोसे सासे सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिखौबो हमदों। बबेखानि कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे हमजानाय सुबुंखौ फरालकुन्दि करेया फाहार गामिनि माफिदुल इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ ड्राग्स फालांगिरि माफिदुलखौ जगिघोपा FCI बाजार ओनसोलनिफ्राय हमदों। बङाइगावनि SSBआ सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला पुलिसआ माफिदुल इस्लामखौ हमनायनि उनाव बिनि न'आव सिग्रोमनायाव 10,000निबो बांसिन निसा गोनां याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हायो, जायनि बेसेना बाजाराव 3 कौटिसो रां जागोन। पुलिसआ ड्राग्स फालांगिरिनिफ्राय गंसे लाक्जारि गारि आरो गंसे मटर साइकेलखौबो जब्द खालामदों। रिपर्ट बायदिब्ला माफिदुलआ गोलाव समनिफ्रायनो गावनि न'निफ्राय आयेन बेरेखा ड्राग्सनि फालांगि खालामबोगासिनो दंमोन। बेनि सिगां ड्राग्स फालांगिजों लोब्बा थानाय केसआव खेबथाम हमजादोंमोन। माफिदुलनि बिसियाबो ड्राग्सनि केसआव खेबनै पुलिसजों हमजादों आरो जोबथेसालियाव थाहैनो गोनां जादोंमोन। आसामनि दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरनि थाखाय अनसुंथाइनि गेदेर पेकेज हरदों जिन्दाल ग्रुपआ। जिन्दाल ग्रुपआ आसामनि दैबानानि थाखाय गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 5 कौटि रां अनसुंथाइ हरदों। नाथाय बे अनसुंथाइनि बागै जिन्दाल ग्रुपआ सिगांग्रो मिथिहोनाय जायाखैमोन। बे गेदेर खौरांखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों मिथिहोदों। जिन्दाल ग्रुपआ 5 कौटि रां अनसुंथाइ हरनायनि बागै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव एरै लिरदों। दिनै फुंबिलियाव आसामनि बे खैफोदगोनां समाव मोनसे सुबुंथिनि आगाननि सोमोन्दै खोनानानै मोजां मोनदों। JSWनि मासिगिरि सजन जिन्दाल बिथाङा आसामनि दैबानाजों नाख्रेबजानाय सुबुंफोरखौ मदद खालामनो थाखाय गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 5 कौटि रां दान होदों। बे अनसुला आगाननि सोमोन्दै जोंहा जेबो सिगांग्रो खौरां गैयामोन। बे अनसुंथाइनि सोमोन्दै जों दिनै फुंबिलियाव गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्ड बेंक एकाउन्टखौ नायनाय समाव मिथिनो मोन्दों। बबेखानि जों मिथिगौदि सजन जिन्दाल गेदेमानि बिमा साबित्री जिन्दालआ OP जिन्दाल ग्रुपनि गाहाय मासिगिरि आरो बियो आसामनि थागिबि। आसामनि सुबुंफोरनि जानानै आं जोंनि गोनांथि समाव बे मददनि थाखाय सजन जिन्दालखौ गोसो गोरबोजों साबायखर बावो। बे अनसुंथाइनि गासैबो रांखौ दैबानाजों नाख्रेबजानाय सुबुंफोरनि फिन थांना थानाय आरो बिसोरनि जिउखौ गोदानै दाफिननायाव बाहायनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लिरदों। गुवाहाटी बेतकुसिनि साखाथियाव थानाय 27 नं हादरारि राजा लामायाव थाद'नाय गारिखौ उन फारसेनिफ्राय सौग्रावफैनायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला WB 57E5507 रेजिस्ट्रेशन नम्बर थानाय गंसे 16 साखा गोनां गंसे ट्राकआ नम्बर प्लेट गैयै लाखिना दोननाय गंसे ट्राकजों सौग्रावहैदोंमोन। बे जाब्रबथायनि जाहोनाव मुखुब राजा लामायाव गोबां ट्राफिक बेले-बेजे जानानै हान्था-मेलानि जेंना नुजाथियो। जाब्रबथायनि दान्दिसे उनावनो गरसुक ट्राफिक बिफाननि पुलिसआ जाथायथिलियाव सौहैनानै नांगौ जानाय आदबफोरखौ बाहायो आरो ट्राफिकखौ स्रां खालामनो थाखाय थासारिखौ सरासनस्रा खालामनो थाखाय खामानि मावो। बे समाव बिबानगिरिफ्रा जाथायनि बागै नायबिजिरनायखौ जागायो। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि प्लास्टिक सार्जारि बिफानाव सिलिं गोग्लैसिननायनि उनाव 4 बेमारिफोरा जोखोम जायो। खौरां मोननाय बायदिब्ला सिलिंनि मोनसे बाहागोआ हरखाबै मिथिस्लाबाजासे वार्डनि बेरामिफोरनि सायाव गोग्लैसिननानै जोखोम जानायनि उनाव बेरामिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजियो। रिपर्टआव मख'दों दि बिफाननि सिलिं बाहागोआ गोबाव समनिफ्रायनो गाज्रि हालोदाव दंमोन आरो बेनि सायाव फाहामथायनि जेबो राहा लानाय जायाखैमोन। जोखोम जानाय बेमारिफोरखौ देहा फाहामसालिनि मावथिफोरा लोगो जोथोन लायो आरो बिसोरनि हालोदखौ सरासनस्रा थासारियावनो दं होनना फोरमायदों। गुवाहाटी पुलिसआ बुधबारखालि भारायाव थानाय गारिखौ आयेन बेरेखा नागालेण्डआव फानखुमा हरनो नाजानायनि दायाव 6 दायनिगिरिखौ हमनो हायो। मिथिनो हानाय बायदिब्ला गारिनि बिगुमा रुपरेखा दासआ गावनि गारिखौ साननैनि थाखाय भारा हरनायनि सम जोबनायनि उनावबो खौरां मोननायनि अजद होदोंमोन। बेनि उनाव GPS नि गेजेरजों गावनि गारिखौ ट्रेक खालामनायाव गारिया खर'सा आसाम फारसे थांनायखौ मोननायनि उनाव पुलिसआ बिनि सायाव थाबैनो राहा लायो। सिग्रोमनायनि गेजेरजों तिताबर आरो मरियानि पुलिसआ लोगो नांनानै गारिखौ होबथानो हानायजों लोगोसे बे जाथायाव लोब्बा
लोब्बा लाखिनानै बाहायनाय गंसे बोलेरो पिकआप आरो गंसे महिन्द्र थार गारिखौबो जब्द खालामो। बे समाव खुंथाया सा 6 दायनिगिरिफोरनि सायाव BNS 2023 नि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो बिसोर मोनसे गिदिर नेटवर्कजों सोमोन्दो दं ना गैया बेखौ नायनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आसाम पुलिसा हमनो हानाय सा 18 बांलादेशी नोगोरारिफोरखौ पुशबेक खालामनाय जाबाय। बुधबारखालि हराव पुशबेक खालामो एबा दैथायहरफिनो आयेन बेरेखायै हाबफैनाय सा 18 बांलादेशीफोरखौ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों बे खौरांखौ मिथिहोयो आरो पुलिस बिफानखौ साबायखर होयो। बबेखानि आसामाव आयेन बेरेखायै हाबसनफैनायफोरखौ गनायथि होनाय जानाय नङा मानोना बेयो आसामनि रैखाथि आरो सिनायथिनि खैफोद गोनां होननानैबो गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लिरदों। रायजो सोरखारा आसामनि सिनायथि आरो रैखाथिखौ गिबि प्रायरिटि होगासिनो होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रुटिन चेकिंनि समाव पुलिसा आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय आयेन बेरेखायै हादरनां सिमाखौ बारनानै हाबफैनाय बांलादेशी सुबुंफोरखौ हमनाय जादोंमोन आरो बिसोरनि गासैखौबो सरासनस्रा नेमखान्थि आरो नायबिजिरनायनि उनाव सिमा बारनानै दैथायहरफिननाय जायो आरो पुशबेक खालामो। आयेन बेरेखायै हाबफैनाय गुबुनारिफोरनि सायाव नोजोर लाखिनायखौ गोख्रों खालामदों आरो फैगौ माखासे सानफोराव बेफोरबायदि अपारेसन सोलिबाय थागोन होननानैबो पुलिसा सुलुङाव बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ दिनै जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि 30थि थैनाय सान फालिदों। चिरां जिल्लानि बासुगाव गयबारियाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी पार्क आरो बिथांनि मांखरसालियाव दिनै सानसेनि हाबाफारिजों 30थि थैनाय सान फालिदों। बेजों लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदिनो देग्लायबो उदखारि बेरेखा सान फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि आर'जखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लाथ'नाय आफादगिरि खोरोमदाव औवारिया। जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेनो बिथांनिनो आंगो बिसि भानुमति बसुमतारीया। गोजोन आरो खौसेथिनि मुङै फारौ बिरहोयो हांख्रायजानाय माननि आलासि फारियै आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, बारग' MLA लरेन्स इस्लारि, BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, बारग' MCLA माधब छेत्री आरो दुलाराय आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि थानेश्वर ब्रह्म दैमारिमोनहा। दिनै जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि जोहोलाव सोमब्ला बसुमतारीखौ 1996 मायथाइनि 30 जुलाइ एबा दिनैनि सानावनो उदखारिफोरा गावथारदोंमोन आरो एबसुआ बै सानखौ लोब्बा लानानै बोसोरफ्रोमबो उदखारि बेरेखा सान महरै फालिबोदों। क'क्राझार जिल्लायाव थानाय रायमना नेशनेल पार्कआव फुंखा बसुमतारी मुंनि सासे लाइमोनखौ हाग्रा बिफाना एनकाउन्टार खालामनाय जाथाया बड'लेण्डआव दुंहाव आरो दान्थे बिदान्थेयारि थासारि सोमजिहोदों। रायमना नेशनेल पार्कनि आथियाबारि रेन्जआव जादोंमोन बे एनकाउन्टार खालामनाय जाथाया। बेनि गेजेरावनो आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ फुंखा बसुमतारीखौ गावथारनाय जाथायनि सायाव जुडिशियेल नायबिजिरनाय होनांगौ होननानै दाबि खालामदों। बबेखानि रायमना नेशनेल पार्कनि आथियाबारि रेन्जआव फुंखा बसुमतारीखौ बुथारनाय जाथायनि सायाव जुडिशियेल नायबिजिरनाय जानांगौ। मा जादों बेनि सैथोआ ओंखारनो नांगोन आरो दायनिगिरि सुबुंखौ जेसेबां हायो एसेबां गोख्रों साजा होनांगौ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बारग' मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। मख'नो गोनांदि बावैसो जालांनाय जाथायनि सायाव रायजो राजाफोरा रागा जोंगासिनो आरो भुगिनांनाय नखरनि सुबुंफोर आरो जायगानि सुबुंफोराबो बे जाथायनि सायाव थार नायबिजिरनाय आरो दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामगासिनो होननानैबो बारग' मन्थ्रिया बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।